Good morning लोगोफोर गिबियाव नोंथांमोनखौ आंनि ब्लगाव फिन खनसे बराय हरबाय लोगोफोर गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनहा बोरै दं आसा खालाम मोजां दं होननानै आंबो मोजां दं गगा मोननो दाबो हामा आरोना एकदम गोदनाया फाहामदो नै लोगोफोर अखा हानानै जोंना मा रखम जानानै दं नै माइयाबो थिखाङाखिसै नालाय रानाखै नालाय ओमफ्राय बेबादि जानानै दं आरो अबस्थाया दैया नै बेयावबो दं माया हाबदोंना हाबाखैथाय दै हाबबाथ' एकदम जारला जासिगोन लोगोफोरनो आयौ आलाय सिलाय जासिगोनलै माया आयौ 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 दैयानि जमा जानानै दं सिङाव हाबदोंना हाबाखैथाय हाबबाथ' गैला बरबाद लोगोफोर मा खालामबावनांगौ उफाय गैया देंगलनि अखा हाबाय हासिबाबो गैया माथो हासिबा सिबनो थाखाय वाय हासिबालाय हासिबजों सिख्लायनांसिगोन हासिब लाखाबाय आं लोगोफोर नायनोसै सिबनानै दै हाबबाथाय गैला सेस बरै दैया जि गाज्रि जमा जाखाबायना आयौफोर मा जाबावनांगौलै सर लोगोफोर जेन तेन थिखांनो हाबाय माइखौ ओमफ्राय सोनाय लगे लगे आरो द्राम द्राम गोलैलायबाय बस्ता मोनथाम सोनो हायाखिसै आं गाइस मा बुंनो बोथोराबो नै लोगोफोर लस जाबाय देग्लाय होननायसो जाबाय सेस गैया लोगोफोर क्या होगा क्या नहीं हुआ है आलसिया का काम हुआ है